नायलाय लोगोफोर नै फुंनिफ्रायनो सान्दुङा खोरो खोरो होनलायलायदों। नै दाना मैगं खानोसै आङो। दानो खाना लायाबा दा सानसुआव खानो हानाय नङा। फिनद्राब बारबाय आं नै। भिन्दि मैगं आं गायनाय। गायना ला नोंसोरबो लोगोफोर। खाबाय आरो नै। हारसिं नालाय ओंखायनो मानसिखौनो नुला। भिन्दिखौल' खिथाथारनोसै आं। खाबाय आरोना दा गोथाव एवजानोसै। भिन्दि होनबाथाय ओंखामानो खब'से बारा हाबो आंहा। नै इसा खाखांबाय दायो। दाना बेखौ नैबे दैयाव ज्राव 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 सुना लाग्रोनोसै आं गथायैनो। मा सां फ्रेस फ्रेस नै ज्राव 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 सुबाय। जाबाय दानिया। नै जाग्राफ्रा खिथु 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 खारफालागासिनो। खारफालागासिनो। फैदो फैदो फैदो। गुसु जाबायदां फैदो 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 फैदो। बोराया थगायबाय नै आंखौ। माबायदि बोराय बे जि मोजांथार। इदि होनहरलायबावो। थांफिनगोन आं बे बोरायनाव नै। गावनाय गोजा गाइखेरा। माबायदि बोराय बे 2 लिटार गाहाम। बेलेगनाव लाबोलायदोंमोन आङो। लाबोबाय थाग्रानाव लाबोलायाखैमोन र' बे बोरायखौ। ओजों आरो नै जानो नायग्राफ्रा आयै र' जागोन र'। नैयाव फुदुंना लानोसै। ज्राव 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 लुबाय। बेखौ लोंहोनानैबो दा बोरमानि उदैया गावलायो ना मायो मिथिला। मानसिनाबो सोरनाबा सोरनाबा गावलायो। दुब्रुब दावदाब दुब्रुब दावदाबनो। उफाय गैला होमबाबो लोंहोनांसिगोन आरोना। दे जलदि गोदौ। उखैनाय हामथारलानो नै जाग्राफ्रा। नै बोरमानि गाइखेरा जोंना बायदि जमगासिनो दहायनिफ्रायनो। एकदम थांलाय फैलाय थांफा फैफा जागासिनो बेखौ दौनोसै आरोना। नायदो दाना बिसिनि जानायखौ माबायदि जायो लोगोफोर। नै लोंनोबा दैयाव बारखोखायो ओमफ्राय सेलायलायनायखौ नायदो बिसिनिखौ। सासे मोनलोंग्रोबाय। गाखोखायो बेयाव। मा जाखो दिनैलाय? जानायालाय मा सेख'लायबाय थाखो? दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर। बाय बाय।